Halo, election खाथियाव सोरबा UPPनि मानसि बा सोरबा BJPनि मानसि बा सोरबा UDFनि मानसि बा सोरबा कंग्रेसनि मानसिफ्रा जोंखौ नस्थ' खालामनो थाखाय BPF हान्जाखौ फेजेननो थाखाय जाहा खोथा बुंलाबायनो हागौ बेखौ बिसास खालामनो नाङा बे खोथाफोरखौ बिसास खालाम जोङो BPFआ रावजोंबो लोगो गैया रावजोंबो माने मित्रता खालामा बा एलायन्स खालामा BPFआ हारसिंनो गेलेगोन स्पर्ट्सआव दा बेखौ जोंना दलाव डिसिसन जाखाबाय जोंखौ नस्थ' खालामनो थाखाय मालाबा UDFजों सिङाव बुजाबुजि दं बे BPFआ थगायदोंसो बिदि होनलाबायनो हागौ बा कंग्रेसजों बुजाबुजि दं होननानै बुंलाबायनो हागौ बा BJPजों सिङाव बुजाबुजि दं होननानै बुंलाबायनो हागौ बेफोर खोथाखौ रावबो बिसास खालाम जोंना दल हिसाबै जोङो हारसिंनो BPFआ गेलेगोन होननानै डिसिसन लाखानाय दाबो सोलायाखै बेबायदिनो दं आरो जों सोलायनाय नङा नस्थ' खालामनायनि फलाफलखौ फिथाइखौ मोनजानो होनांगौ मुस्लिमबाबो मोनजागोन बेंगलिबाबो मोनजागोन गासिबो मोनजाजोबगोन नस्थ' खालामनायनि फिथाइखौ बयबो मोनजानो होनांगौ ओरैनो फैयाखै बे मुस्लिमफ्रा बिनि फिथाइखौनो मोनजाथारनांगोन नोंसोर एथ' खस्थ' खालामनानै BPFखौ देरहाहोबाय देरहाखांनायनि सरकार दानायनि उनाव बिनि फिथाइखौ नोंसोर मोनजाथारनांगौब्रा मोनजायाबाथाय नेक्स्टआव जों बन्द' खालाम नंगौ नङा जोङो जुदि नोंसोरनिफ्राय भट लाखांनानै देरहाखांनानै जोङो रायजोफोरनो जुदि जेबो होआबा बे नेक्स्टआव गैला बे BPFआ जोब्बाय दा UPPआ जादों देरहाहोबा एक्ट'रा रावखौबो सिनायलासो दा रावखौबो सिनायला गावसोरखौ एथ' खस्थ' खालामनानै देरहाहोनानै भट होनानै सरकार दाहोबाय रावखौबो सिनायाखै मुस्लिमखौबो सिनाया राजबंसिखौबो सिनाया सोरबा बरखाखौबो सिनाया सोरबा नाथुरखौबो सिनाया सोरबा बर'खौबो सिनाया सोरबा गावखौल' सिनायो नंगौ नामा बेवहायथ' बेबायदि आरो दिनै जोंहा सरकारा गैया थेवबाबो BPFआवसो बर' जा मुस्लिम जा राजबंसि जा नाथुर जा बरखा जा मानो लोब फैयो खार'ना बेनो जे सिगांनि BPFआनो साबसिनमोन होननानै बुङाखैबा मानसिफ्रा सिगांनि BPFआनो साबसिनमोन बिसोरजों जाया बिसोरजों थाफानानै लाब जानायबा गावसोरखौल' सिनायो रावखौबो नाया बिदि नायनायाबा जों मानसिफ्रा जोंनि BPFआवथ' दा आवगायाव 50-50मोन ओमफ्राय दा एसे बारायगोन माने बयबो आसा दङ दा ओरैबायदि होनदों माने आर'नाइ गानथ'ला एसे उनावहाय गाननोसै नोंनि आखायावनो बेसेबां कालेक्सन खालामखामाखै गासिबो दाथ' स्टेट जानांसिगौ समय गैला बारा माने बुङा उनावबा नोंनि थाखानाय भटआ बेसेबां जोंनि थाखानायाथ' दा जोंनि आवगायाव समाव बे सेन्टाराव नों लिडारा बे सेन्टाराव नों बिनिनो प्रेसिडेन्ट ना कमिटिनि नोंनाव दा बेसेबां गोलैनांगौ भटआ भटआ दा मथा-मथि 50% दंलाय 50%आव दा जिखिनि दङ बेयो सोलायाखैबो गोदो जेरै दं बिदि दङ 50%आ बेसेबांलै जेनेबा 400आव 234 बिदि दङ नोंनाव दङ एक्सेप्ट खालामनांगोन बिदि सल्भ खालामगासिनो दं सार एक्सेप्ट नांगौ फिगारखौ बुंबाय नङाबा जों बोरै मिथिनो 400 200 भट मोनदोंना मोनाखै नोंथ' दाबो खाथाखौबो बुंनो हागोन बे आगोलनि रेकर्डखौसो बुंदों माने बियो थाङाखै सार दङ जेरै गोदो जेरै दं जेरै दं रावबो सोलायाखै आगोलाव बेसेबां जाबाय आवगायाव बिदिनो 200नि बारामोन बिदिनो 30 बिदिनो आगोलावबो नों प्रेसिडेन्ट खालामोबा आं नङामोन नैनि बावैसो होनबालाय बोरैथ' बुङाखैलै दा जोङो माने खालामनायखायो प्रेसिडेन्ट आवगायनि प्रेसिडेन्टजों आं मथा-मथि बेवहाय जों लिडिं खालामनो थाखाय आवगायनि प्रेसिडेन्ट मोजां जायाखै नोंना एक्सेप्ट नङा एसे खामानि मावनांगोन बे जिखिनि हायो जिखिनि हायो नङा दायथ' लाबाय नोङो दायथ' लाबाय
एकदम खाथा जाथारनांगोन मिथिबाय हिसाबा बिजाबखौ लानानै था बिनिफ्रायल' दाखासै बिनिफ्राय थांनो नाङा फैदेरबा फैदेरबाय खिन्थु नोंनि आखायाव बेसेबां दं बेखौ नों एक्सट्रा फिगारखौ होथारनांगोन जोङो उनाव फैदेरनाया बे आलादा खोथा फैयोबा फैबाय खिन्थु नोंनि आखायाव बेसेबां दं दा बेखौ नांथारगौ खाथा होथारनांगोन बेखौनो होजों लानानै दानि मानसिनि दे खाथा जाथारनांगोन दे समासो देरनानै नङा बालाजार एलपि स्कुल गेटेनि बालाजार एलपि स्कुल नोंसोर कमिटियाव सासे नङा आङो सोंदों नोंसोर कमिटिया सासे गेटेनि बुथ कमिटिया सासे दङ ओइ प्रेसिडेन्टआ सोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आं सोंदों गेटेनि बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ नोंसोर जाखाबाय बे माखा साबसिन दंबावो जोंथ' 20-25 जन जानांगौ नांदों टटेल 42 दं बे बाथौखौ लानानै 42 दायोथ' फोजोबखायाखै फोजोबफैगोन नोंनि बुथ सेन्टारनिफ्राय खयजन एटेन्ड जादोंमोन मिथिगौ साबा सयजन बोरैबाबा लेंहरदोंब्ला बुंनानै नोंसोर बे बुथ कमिटिनि मानसिफ्रा लेंहर फैफानो साबा नङाबा सयजन होनना बुंदों मेम्बार नायनायना मेम्बार नङा मेम्बार जोबदों नोंसोरो नोंथारगौना मेम्बारना दे खोन्थादो दे एबाराव नोंसोर भट सेन्टाराव बेसेबां दङ मेम्बार जानानै मिथियाबा बोरै जानो मेम्बारफोरखौ खोन्थानांगोनब्ला नोंसोरो बेलासियाव सानफ्रामबो खेबसे जिरायनांगौ दैलि खेबसे जिराय मिथिबाय नोंसोरो 20-25 जन बे कमिटियाव गैया होनबा गेटेनि बालाजार बुथ कमिटि प्रेसिडेन्टआ सेक्रेटारि नोंसोरो दैलि बेलासियाव खेबसे जिराय अब्ला बुद्धिया खालामबाय थागोन जिरायलायनानै रायलायगोन मिथिबाय जेनेबा नोंसोराव हयथ' 100% दं नोंसोर हायाखै गाबो 100% हागौ 60%खौथ' हालांगोन बा 50%खौथ' हालांगोन बेखौ नोंसोर ज' जिरायलायबाय थाबासो बुद्धिया ओंखारबाय थागोन देहा बेसेबां मोनदों बेसेबां जोंनियाव आंनो बोसोरनिफ्राय मा हिसाबै प्राइमारि नङा आङो भट सेन्टारसो भट सेन्टार हिसाबै मोनब्रै दङ भट बे प्राइमारिनि आन्दारावनो भट सेन्टारा मोनब्रै दङ सार दा मोनसे साराखौसो बे प्राइमारिनि लिडार ना बेखौ सारनिफ्राय भटआव गोलैदों प्राइमारि खोथा नांगौ आङो भट सेन्टारनि खोथा आंनि बुंनायावहाय गासैजों 890 जन नोंना जाया बालाजारनि बुथ कमिटिनि फै बिसोरनो औ दे जोंहा बिदि बालाजार हिसाबै टटेला 297 जन दङ भटआ 297 दङ औ बिनि गेजेराव जों मोनफ्रोमबो भटआव जों मोनफ्रोमबो सेन्टाराव जोङो आगामि बोसोरनि फाइनाल हिसाबै जोङो जेनबोआखै
दाबो खोथा बे दाबो जोङो बिजली बानायनो हिसाबै जों थांनाय बारखौ जोङो मोजां गिनायखौ आरो दाबो जोङो मोजां गिनायखौ मोनो बिदि मोजां जादों मा 297 ना 297 आवबो बेसेबां भट मोनगासिनो दं जोङो 297 आव जोङो मेक्सिमाम जोङो थांनाय बाराव जोङो 197 जों भट मोनदोंमोन दा जोङो 200 प्लास जोङो बानायनाय हिसाबै जों मोनगोन 197 आ बाराखै दङ एसे दङ जेसेबां दङ एसे समाव बाराखै बेयाव क्लाससो जाबावगोन प्लास जागोन जोङो सिङाव जों खामानि मावग्राफोर माखासे फैनो खोथा होबाय थादों जों बिसोरखौ रायज्लायनायनि गेजेरजों लाबोदोंमोन एग्जाम होदे मोजां फिसाखौ एग्जाम हो नाम उइकनेम उमुक नाथाय उमुक बसुमतारी उमुक दैमारि होननानै एक्जाक्ट माबा बुंखा अब्ला रिजाल्टआबो बहुत दिनावनो मोनगोन जोङो दा बिसोरो जेब्ला इलेक्सना जाखांना जेब्ला ब्लकफ्रा खबर लायो अब्ला बिसोरो आन्दाजैनो जोंहा देरहाखानाय जेब्ला काउन्टि जायो होनबा जेनबाय ओंखायनो नोङो सोर भट होनांगोन उइकनेम 200 जन मानसिखौनो लिरनो हायाबा नाथाय उमुक बसुमतारी नोंहा जायखौ मिथिखागौ बे 100% जोंनि भट होखागोन नोंनि माबायाव दंखाजोबना सोर होगोन सोर होआ बे गोरोबफोरखौ लिस्ट खालामदोंबा दा खामानि मावनो उसुबिदा जायो मिथिबाय जायफोर होगोन बेखौ एक्जाक्ट मानसिनि नामखौ लिरना लादों दे मिथिबाय बिदि खालामथार होनबा नोंसोर सिन्था खालामनाङा जोंनिया जोंनि सेन्टाराव जों देरहाबाय होननानै आरामसे दरनानै खालामसै नङाबा आन्दासावनो बुंबाय थायोबाबो जादों दाथ' थिगानानै थाखोआ बोरै मिथिगोन जेनगोन ना देरहागोन दे मावहैदो मिटिं जोबनानै हाग्रामा सारा थांनो ओंखारबाय नोंथांमोना नुखाबाय